खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। धमतरी लामा जाब्रबथायाव CRPFनि 3 जवान आरो सासे ड्राइभारनि जिउ खहा। सौग्रावनायनि उनाव ट्राकआव अर खामनायनि जाहोनाव 2 सालायगिरिफोरा खामग्लियो। हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारनायनि उनाव 4 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। CISF जवानखौ हावड़ा स्टेशनाव लुथिनानै गाग्लोबदों। 1,50,000 रांनि बांसिन लुथिबाय। बेंगलुरुआव जाब्रबथायाव आसामनि सुबुंनि जिउ खहा। बिब' थैनायनि 15 सान उनाव 6 बोसोर बैसोनि गथ'आ थैयो। बिमाया बिसोरनो एन्जरनि बिस होदोंमोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ धमतरी लामा जाब्रबथायाव CRPFनि 3 जवान आरो सासे ड्राइभारनि जिउ खहा। सनिबारखालि छत्तीसगढ़नि धमतरी जिल्लानि बाइपास कापरी खाथियाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव 3 CRPFनि जवान आरो सासे कार सालायगिरिजों लोगोसे खमैबो 4 सुबुंनि जिउ खहा जायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला CRPFनि जवानफोरा जगदलपुरनिफ्राय रायपुरसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो कापरी लामायाव बिथांमोननि गारिया गंसे गारिजों सौग्रावो। 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन 2आ देहा फाहामसालिसिम थांनाय लामायावनो जिउ गोमायो। सासे सुबुङा जोखोम जादों आरो दासान्दि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। आरोबाव गुवारै फोरमायनायखौ मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ उरिष्यायाव सौग्रावनायनि उनाव ट्राकआव अर खामनायनि जाहोनाव 2 सालायगिरिफोरा खामग्लियो। 13 फेब्रुआरि खालि उरिष्या हादोरसानि बालासर जिल्लायाव NH60 आव सनिबारखालि फुंनि समाव जाब्रबथायनि उनाव गारि सालायगिरिफोरा खामनायनि जाहोनाव गोब्राबै खामग्लिनो गोनां जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जाब्रबथाया बास्तानि साखाथियाव हरनि 1 रिंगासोआव जादों आरो गंनै गारि, मोनसेया खैला लानानै फैनाय आरो गुबुन मोनसेया लहानि प्लेटफोरखौ लानानै फैनाय, गासैबो सिलिंखार जायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला अर खोमोरग्रा हानजाया अर खामनायखौ खोमोरो आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बुंबावो। थामथि खौराङाव दङ बरेलीआव 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनानै बिस होनानै बुथारनायनि दायाव 4 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। मेरठनि पक्स' बिजिरसालिया बेर'ली जिल्लायाव सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रियै जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव 4 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। हिन्जावसाया टिउसन क्लासआव थांगासिनो दंमोन। बे समावनो लखन, बिकास जाधव, रबिन आरो राजाया बिखौ हमनानै न' खाथिनि खुसेर फोथाराव बोनानै लाङो आरो हानजायारि जिनाहारि खालामो। बेनि उनाव बिसोर बिनि गोदोनायाव बिस होनानै सोरखौबा खोन्थानो नाङा होननानै हुमखि होदोंमोन। मोनाबिलिनि 5:15 रिंगासोआव हिन्जावसाया दुखुजों न'आव सौहैयो आरो बिमानो गाग्लोबनायनि खोथाखौ खिन्थायो आरो थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बियो माखासे घन्टानि उनाव थैयो। पस्टमर्टेम रिपर्टआव बिस होनानै थैनायखौ रोखा खालामनाय जादों। बिजिरसालिया दायनिगिरिखौ बुथारनाय, उन्दै गथ'साखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय, बिस होनाय आरो पक्स' एक्टनि दफाफोरनि सिङाव दायनिगिरिखौ दायनिगिरि खालामो। साफ्रोमखौबो 25,000 रां जरिमाना होनाय जादों आरो जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि CISF जवानखौ हावड़ा स्टेशनाव लुथिनानै गाग्लोबदों। 1,50,000 रांनि बांसिन लुथिबाय। हावड़ा रेलवे स्टेशनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो, जेराव आसामनि CISFनि सासे जवानखौ 2 सिनायमोनै सुबुंफोरा गाग्लोबनानै लुथियो। बोलि जानांनाय सुबुङा बजालि जिल्लानि सादेरि आसामनि अरुप कलिता कामरुप एक्सप्रेस ट्रेनखौ नेगासिनो दंमोन। साहा लोंबाय थानाय समाव गाग्लोबग्राफोरा बिखौ सेराव बोनानै 2,50,000 रां दाबि खालामदोंमोन आरो जेब्ला बियो गैया होनना बुंदोंमोन अब्ला बुथारनो हुमखि होदोंमोन। बिथांमोनहा बिखुङाव गोबां खेब गोबौ हाथियारजोंबो गाग्लोबदों।
नखरनि सुबुंफोर आरो बाहागिफोरजों सोमोन्दो लाखिनानै रांनि राहा खालामनोबो नारसिनदों। 1,50,000 रांनिबो बांसिन लुथिदों। सिनायमोनै मुवा सारनानै बेहस खालामदों आरो बिथांनि मबाइल फन आरो एटिएम कार्डखौबो खावदों। जोखोम जानाय आरो दुखु मोननानै कलिताया सांग्रां जाफिननायसै आरो रेलवे पुलिसनो खौरां हरनायसै आरो गावनि ट्रेनाव गाखोनानै अखानायै फुंबिलियाव पाठशाला सौहैनायसै। रेलवे पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बेंगलुरुआव जाब्रबथायाव आसामनि सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला बिजनीनि बरफोथारनि थागिबि 25 बोसोर बैसोनि जुबिन नाथआ बेंगलुरुनि मगदी मेन रडनि माचहल्ली गेट नं 19 थानाय टाइल बानायग्रा इउनिट SLV ग्रेनाइट्सआव जाब्रबथायाव जिउ गोमायो। बिथांनि नखरनिफ्राय मोननाय गिबि खौरांनि बादिब्ला बे जाथाया शुक्रबारखालि फुंनि 11:30 रिंगासो समाव जादों, जेब्ला नाथआ फेक्टरियाव टाइल बानायग्रा मेसिनाव हमजादोंमोन। जाब्रबथायनि उनाव बिथांखौ थैबाय होननानै फोसावनाय जादों। गोथै सह'खौ हादोरसा सोरखारनि श्रद्धांजलि बिथांखिनि सिङाव लाबोगोन ना लाबोआ बे बाथ्राखौ दासिमबो रोखा जायाखै, मानोना खौरां मोननाय बादिब्ला नखरनि सुबुंफोरा गावनो थैनाय हरफिननायनि राहा खालामगासिनो दं। बिथाङा गावनि बिमा-बिफा, बिसि आरो 2 बोसोरनि फिसाजोखौ नागारनानै थाङो। 6थि खौराङाव दङ बिब' थैनायनि 15 सान उनाव 6 बोसोर बैसोनि गथ'आ थैयो। बिमाया बिसोरनो एन्जरनि बिस होदोंमोन। पान्जाबनि बठिन्डायाव पुलिसआ सासे आइजोखौ गावनि 2 उन्दै गथ'खौ बिस होनानै बुथारनायनि दायाव खादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दायनिगिरिया गथ'फोरनो एन्जरनि बिसजों गलायनानै जाग्रा आदार होदोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया 2 सप्तानि गेजेराव जादों। 15 सान सिगां सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा सुखप्रीत कौरआ सन्देहगोनां थासारियाव जिउ गोमायो आरो बेनि उनाव शुक्रबारनि मोनायाव बिनि 6 बोसोर बैसोनि फंबाय फतेहबीरआ जिउ खोमायो। गामिनि सुबुंफोरा सनिबारनि फुंबिलियाव पुल पुलिस थानासिम थांनानै गोख्रों नायबिजिरनायनि दाबि खालामो। पुलिस अफिसार मनज कुमारआ फोरमायनाय बादिब्ला बिमा ज'शी कौरआ दायखौ गनायना लादों। बियो मोनसे फाव फान्दायनानै गथ'फोरखौ बुथारदों। बिथांनि सासे बिनानाव आरो सासे गुबुन सुबुं लकी सिंहआ बे खैसाराव लोब्बा दं। ज'शी कौर, बिनि बिनानाव आरो म'ट कौरखौ खानाय जादों, मावख'गिरिया बुङो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।